खुलुमबाय। दिनै 12 फेब्रुवारि 2024 समबार। कर्नाटकआव सासे सेंग्राया 4 गथ'फोरजों सिखाजों गाग्लोबजादों। जेब्ला सेंग्राया गथ'फोरखौ साइकेल स्टान्ट खालामबाय थानायाव बादा होदोंमोन आरो रायदोंमोन, बेनि थाखाय गथ'फोरा रागा जोंनानै सेंग्राजों नांलाय खमलाय खालामनायाव सेंग्राखौ गोबौवाथारजों गाग्लोबनानै बुथारनो नाजादोंमोन। नाथाय सेंग्राया थैयासै। सेंग्रानि बिखा आरो उदै बाहागोआव जोखोम जादों। गाग्लोबजानाय सेंग्रानि मुङा जाबाय सुशील, 23 बोसोर बैसोनि, आरो 4 गथ'फोरा 14 आरो 15 बोसोरनि जागौमोन आरो जाथायखौ खालामखांनानै गथ'फोरा स्पटनिफ्राय खारखोमालांदों। लोगोसे गथ'फोरजों आरो सेंग्राजों सिनायलायामोन। बे समाव सेंग्राखौ फाहामसालियाव फाहामथायनानै जाथायनि सायाव लोब्बा थानाय गथ'फोरखौ पुलिसआ एरेस्ट खालामनो थाखाय नागिरगासिनो दङ। गथ'फोरा लामायाव साइकेल स्टान्ट खालामनायाव सेंग्राया रागा जोंनानै बिसोरखौ हेंथा होदोंमोन बा बादा होदोंमोन। बेहायनो बे जाथाया जादों। हाग्रा महिलारिया सासे बेसेन गोनां लिडार नङा। फैबाय थानाय समाव हाग्रा महिलारिया बिटिआर ओनसोलखौ गारनानै खारगोन। हाग्रा महिलारिनि बुंनाय बाथ्राफोरा जेबो भेलु गैया। बिथाङा थांनाय 17 बोसोराव 39,000 न' होदोंमोन, नाथाय जोङो 3 बोसोराव 1 लाखनिबो बांसिन सोरखारि न'खौ होबाय। हाग्रा महिलारिया जेबो खामानि मावनो हायाखै। ओरैनो उल्थां बाल्थां बाथ्रा बुंनानै रायजोफोरखौ थगायनानै राजखान्थि खालामो होननानै प्रमद बर'आ बुंदों। मोनसे सोमोनांथाव खौरां। जोबथेसालियाव जोबजानाय दायनिगिरि आइजोफोरा गथ' जोनोम होदों। वेस्ट बेंगलनि कलकातानि मोनसे जोबथेसालिनि सिङाव थानाय गोबां आइजोफोरा गोबां गथ'खौ जोनोम होदों आरो थासारिखौ दुंहाव खालामदों। आइजोफोरा देहा फाहामसालियाव नङागारा गासै 195 गथ'फोरखौ जोनोम होदों। नाथाय जोबथेसालिनि सिङाव माबोरैहाय गथ'खौ जोनोम होनो मोनखो? बे मोनसे जोबोर गिदिर सोंथि, आरो बेखौ नोजोर लाखिनानै बिजिरसालिया जेल सिङाव हौवा मानसिखौ हाबनो हायै खालामनो थाखाय गोख्रों थांखि लानाय जादों। मख'नो गोनांदि जेल सिङाव हौवा मानसिफोरा थांबाय थानायाव बेफोर जाथाया जादोंमोन। जोङो हाग्रा महिलारिनि बायदि BPFनि बायदि जौ लोंग्लुंनाय फेस्टिभेल खुङाखै। BTC गोरोबथाया रायजोफोरनि थाखाय मोजां नङा आरो रायजोफोरनि थाखाय खामानियाव फैयैखायनो BTC गोरोबथाखौ खालामफिननाय जादोंमोन। बेनिखायनो BTC गोरोबथा सानखौ फालिनो थाखाय जेबो मिनिं गैयामोन। बिथांमोना रायजोफोरजों मुगैजानाय बा रिजेक्ट खालामजानाय। बेनिखायनो रायजोफोरजों मुगैजानायखायनो बे सानखौ फालिदों होननानै गबिन्द बसुमतारिया बुंदों। जम्मु एन्ड काश्मीरनि किश्तवाड़आव गंसे SUV गारिया लामानिफ्राय गोथौ हाखराव फिस्लायना गोलैलांनानै जाब्रबथाय जानानै 3 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों आरो गुबुन 19 सुबुङा जोखोम जादों। 19 सुबुंनि गेजेराव 4 सुबुङा थैहां थासारियाव दङ। थैनायफोरनि मुङा जाबाय दया कृष्णन, 36 बोसोर बैसोनि, सबिता देवी, 30 बोसोर बैसोनि, आरो बिसोरनि फिसाज्ला गथ', 15 बोसोर बैसोनि हौवासा गथ'। बे समाव जोखोम जानायफोरखौ GMC एबा गभर्नमेन्ट मेडिकेल कलेज जम्मुआव फाहामथाय होगासिनो दङ। गान्दा थैदों। काजिरङा हाग्रामायाव कहरा रेन्जआव मासे गान्दाखौ थैना थानायाव मोन्दों आरो बे गान्दाखौ मोसाया गाग्लोबनानै बुथारदों होननानै हाग्रा बिफाना सन्देह खालामनाय जादों। मानोना जेबो सिखार खालामनाय सिनबो गैया आरो गान्दानि गंखौबो रावबो लाङाखै। गान्दानि गङा गान्दानाव दंमोन। दा बे जाथायनि सायाव हाग्रा बिफाना नायबिजिरगासिनो दङ। खेबसेनो 40 मोसौफोरा थैनांगौ जाबाय। लोगोसे बे जाथायाव 2 सुबुङाबो थैदों। आन्ध्र प्रदेशनि अनन्तपुरमाव गंसे लरि ट्राकजों मोसौफोरखौ लांबाय थानाय समाव ट्राकआ सामलायथि गोमानानै जाब्रबथाय जानायाव बेलथायनानै ट्राकआव थानाय 40 मोसौफोरा थैदों। लोगोसे बे जाथायाव ट्राक ड्राइभार आरो ट्राक ड्राइभारनि लोगोआबो थैदों। बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय बरपेटा र'डआव 2 सेंग्राफोरा गावसोरनि खामानिनिफ्राय बाइकजों न' फारसे थांबाय थानाय समाव गंसे बेकायदा साइडजों फैनाय गारिजों खर'जों खर' सौदावनानै जाब्रबथाय जानानै 2 सेंग्राया जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय सेंग्राफोरनि मुङा जाबाय सबिन चौधुरी, 28 बोसोर बैसोनि, आरो श्याम चौधुरी, 27 बोसोर बैसोनि। जाथाया जाखांनायनि उनाव गारिया स्पटनिफ्राय खारखोमालांनो हादों।
बे समाव गारिखौ नागिरनो थाखाय पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। गंसे गलायाव हाबनानै गुलि गावग्लुंदों। मानसिफोरनि सिगाङावनो उदाङै गावथारना गालांदों। दिल्लीनि नाजाफखाराव गंसे सेलुन दखानाव सानै दुथांफोरा सिङाव हाबनानै खानाय सिनजानो फैनाय सानै सुबुंखौ पिस्तलजों गावथारदों। गावथारजानाय सानै सुबुङा पिस्तल देखायनाय समाव जोंखौ गावनाङा, जोङो खानाय सिनजानोसो फैदोंमोन होननानै खुलुमथाबदोंमोन। नाथाय दुथांफोरा मानियाखै, गावथारदों। गावथारजानाय सानै सुबुंनि मुङा जाबाय सनु आरो आशीष। बे जाथायनि उनाव पुलिसा जाथायथिलियाव थांनानै नायबिजिरनाय जादों आरो बे जाथायखौ माखासे बाथ्रानि सिगांनि बाथ्राखौ लानानै, नांलाय खमलाय जानाय बाथ्राखौ लानानै बा माखासे हिंसाखौ लानानै बुथारदों होननानै पुलिसा सन्देह खालामनाय जादों। वेस्ट कार्बि आंलंनि बायतालांस'नि हेमन्त नाथ मुंनि सासे सुबुंनि फेसबुक एकाउन्टखौ धुबुरीनि सासे सुबुङा हेक खालामनानै हेमन्त नाथनि सिगांनि नाम्बारखौ फेसबुकआव बाहायनानै हेमन्तनि गोबां लोगोफोरनिफ्राय रां थगायनानै जाबोगासिनो दंमोन। उनाव हेमन्त नाथआ मिथिनानै पुलिसनो केस होबाय आरो पुलिसा जाथायनि सायाव नायबिजिरनानै दायनिगिरिखौ धुबुरीनिफ्राय एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरि हेकारनि मुङा जाबाय उमर फारुक। धुबुरी डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गलागान्जआव सासे दुथां सुबुङा सासे हिनजावसा गथ'खौ आथोनारि जरजबस्ति खालामनो नाजानायनि जाहोनाव दुथाङा एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय माफिजुल हक। जेब्ला गथ'आ गावनि न'निफ्राय एसे गोजानाव फुंनि समाव दुगैनो थांदोंमोन, अब्लानो दायनिगिरिया खाबु लानानै बे जाथायखौ इनाय खालामदोंमोन आरो हिनजावसा गथ'आ 10 बोसोर बैसोनिल'मोन। उनाव हिनजावसा गथ'नि नखरनि मानसिफोरा मिथिनानै दायनिगिरिनि सायाव पुलिसनो केस होयो आरो दायनिगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजायो। त्रिपुरा पुलिसा कमलपुराव अपारेसन खालामनानै 78 लाख रांनि ड्राग्सजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सानै ड्राग्स फालांगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिफोरनि मुङा जाबाय मृदुल हुसेन आरो टिंकु। 315 नं राजा लामा, जायरामपुर जागुन साखाथियाव सासे आइजोआ गंसे स्पिडआव खारनाय महिन्द्र थार गारिजों सौजानानै थैदों आरो ड्राइभारआ जाथायखौ खालामखांनानै स्पटनिफ्राय खारलांदों। नाथाय जोबथायाव ड्राइभारआ अरुणाचल प्रदेश पुलिसजों हमजादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय मीना पुन, 45 बोसोर बैसोनि आरो गारि बिगोमानि मुङा जाबाय बीरेन बरा। बिटिसि गोरोबथायानो जोंनि मोनथायनि अधिकार। बिटिआर गोरोबथाजों रायजोफोरखौ मिसलिडिं खालामदों। बिटिआर गोरोबथाजों जेबो मोनाखै। बिटिआर गोरोबथाजों बिटिसि गोरोबथानि मोनखानाय पावारखौ लांफिनजोबदों आरो बेखौ रायजोफोरा बुजिजोब्बाय होननानै MCLA मुनमुन ब्रह्मआ बुंदों। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।